अपन দুজনে যাইব এদিকে সব হাসপাতালে গেলে নাম ঠিক মতো জানতে পারছি गाहाम दिनै 5 तारिख हेपि निउ इयार ते बिसि कटान जरावो बेलाखेनो बखाव तंथमानि खायबो जों साइबानो चिनो ओमपि नगर बेसि हस्पिटाल गारि खुंसा बिसि कलाउमारवनो खुंसा दिनै जों चिनो ओमपि नगरनि बागै जों कायसा विधायक तहबिल तरफ থেকে কাছে जों एम्बुलेंस ओमपि हस्पिटाल जों याफादखा तागै हमले जों ओमपि नि बासिन्दा र अनेक गारि समस्या आबोनि बागै समस्या समाधान खायनायनि बागै जों दिनै बीजेपी आईपीएफ टी गवर्नमेंट नि बिसिंतै सरकारनि बिसिंतै जों दिनै गारि खुंसा दिनै अर एमआईसी जों डॉक्टर सोनिया फारो बनबाय जों साइमानो आगामी दिन ताइबो चिनी हस्पिटाल कतरमा खुवाइजाकनाय ओ हस्पिटाल तांजागै दङो आबो जत चिनि बागैनो चिनो ओमपि नगरनि बागैनो जों ताइ सुनामजाक दङ पाइनाय आबो जों सेबो जे मार्च एप्रिल बिसिङावनो पाइनायनि कक आफोरबो हायनो जों गाहाम चिनो हस्पिटाल सेवा परिसेवा गाहामानै जों खाख्लायो आबो जों दिनै जत फायनाय रगनो चिनि खाफां स्राङै तंनानै दरकार सरकार बीजेपी आईपीएफ टी सरकार तेइबो बसकांनि जे गाहामान सकमारक जों याप्रि साना बागै जों तियार खाय दङ जतननो जों दिनै अजराव जारा फायनाय रक निरक बुखा क्वारंदि बुखा गाहाम अंदि चिन बसकांनि साल तेइबो रांचानि साल फायै दं बसकांव आबोनो बागैनो जों दिनै ओ गारि माननाय रक बाहायनो जतन खालायनो ओंथों ते गाहाम गोरों खालायनो चिनि ओ परिसेवा गाहाम ओंथों होननाय आं गोसोखौ सायनो आं गावनो मुथाखा जतन हामबाय।